फैद' थाबायद' माजों गेलेखो नै बिस्रा आयो फैदो मामि फैदो दिनै आं नै दख'ना गानाखै बिदिसो गाननो गरमखाय थाबायनो रोंथारबाय नै जोंना मामिया जा मोजां थाबायो दाना नै आगाव मामि मामिना गांग्रिङा क्रिं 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 होथ'नो हायाखै नै रैसुमजोंसो होथ'नांदों फैसा जाथ'वाखै फैसा जाबानो बानायना होनोसै अबाव थांनो मामि जोंखौ गारनानै थांसै ओरै फैया बावदों आं सामथाय सिङावसो दं नै मारैबा मोजां नुगोन मारैबा मोजां नुवा केमेरा गेसावखौ लानानै आङो सामथाय सिङावसो थाखोमानानै दंमोन मामि नोंखौ नायहरबायदोंमोन गोग्लैगोन सना नोंखौ मारैबा मोजां नुगोन नायथारदों आं सना ओके थाबायनाया मामिना क्रिं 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 ना सना थ' खालि ओंखारनो ओइ मामि दिनै खांख्राइ लायगोनथ' जोंहा खांख्राइ दाहै नै हमथा बाव थाङा मामि ब्लेक सि वाटारखौ नुवाखै नामा मामि नै मामि जोंहा दा खांख्राइ लायगोनथ' नों जायोना जाया खांख्राइखौ खेब होनोथ' ओरै आखायाव खेब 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 होनो सना थ' गाइस जोंहा ओंखारबायानो नै बिदा फंबाय साथामजों खांख्राइ लायनो मोनाथारबायबो नाथाय मोनायावसो मोजां आरोना खांख्राइखौ हमनो डाइरेक्ट नुखायो डाइरेक्ट हमबानो जायो आरोना जाख्रा थाख्रा लाखाजोब्बाय ना था सुनानैबो लाबोफानो होमबा गोबाव खालामला लकेसनाव डाइरेक्ट सहैबा डाइरेक्ट देखायनोसै आरोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय होमबा नै जोंहा खांख्राइ लांफैबाय खांख्राइ गाबोन जानांगौलै देन्जार जायगायावसो फैखादों बेसेबांबा गोजानाव जेबो नुखाया नै सयथिबो मा मोनो थिखोलांजोबगोन खांख्राइ ना मा मोनो एम्बु जिखु जा खुसेंग्रा हमना लांजोबगोन गाबोन जानो दा होमबा हमनोसै नायबाय थाबानो जाबाय न'नि एसे गोजानावसो फैथारदों जोङो भिडिअ खालामथावथाव बेरायथावथाव ए खांख्राइ नायनोसै ओमफ्रायबो जोंना बिदाया गोगोमसो मोनसेबो लागाव सुपाब जाबाय बनि जाजेनखाबाय बनि इउ आर ग्रेट खांख्राइ आंनिबावनो गालांसैलै सेन्देलखौ बिदिनो फैफिनखाया होमबा नैबावनो गालांसै सेन्देलखौ रावबो खावनानै लाङामोन दे खांख्राइ नुबाय लागाव माथो फैनाय लोगो लोगोनो बनि जाबायलै दिनै दिना मोजांमोनलै जोंखौनो जंगलिया बायदिसो मोनलायलांबाय आं मानै मोनजेनखाबाय मानै ना मासे ओमफ्राय खांख्राइ मासे फैजेननाय लोगो लोगोनो बिराद लाखि आरोना दा हमहैबावनोसै होनबा देनजार गोजान थांगोनथ' जों ओरै थांथारगोन आरोना आं दाना हमथ'ला बाव जायगाया फिसा नालाय बै ससेयावसो हमगोन देनजार लामाजों थाबायबायलै जों नै हाब्रु जोबसै साम' लादाय नुबाय फंबायनो नांगौ नै साम' लादाय नैलाय आं हमनोसै नुखाबाय नै औ मोनसेबो गारा जोङो दिनै बेलावबाबो लांफानोबो हागौ मोनजोबलायबाय जाजेनहांबाय दालाय माथो नोंसोरखौ जोंजों जाजानोसै हरखादों भगबाना
होदो ओइ जाहांबाय मोनांबायानो बेयाव गारहरदो बेयाव नायनो हागोन नै गाइस नायनो हागोन मासे नुदों आङो Sudah. नायनो हागोन जों मा मा मोनजेनखो खांख्राइ मोनबाय ना मोनबाय खुसियाबो मोनबाय दायो देखायनोसै खुसियाखौ दा सिनायला आरोना नैबाव सिङाव थाबाय अबावबा खुसिया थुसिया मोनलाजोब्बाय आरोना जायगाया नायनो हागोन नै जों मायाव गाखोनानै दं आनजाब फिसानै जायगाया ओरै नायदो ओरै जोब आरोना ओरै ओरै हाग्राजोब गोजौ थर दं खांख्राइ खुसियाबो बावनो दं आरोना दायो देखायनोसै खुसियाखौ सिङाव थाबाय बिदिनो ओमफ्राय मा नामोनलाय दहाय जों मोननाया गोरि थोरि मोनजोब्बाय आरोना गाबोन जानोसै गोथावनो दा जोङो ओरैजोंनो थाबायलांसिगोन आरोना ओरैथिंनो थाबायलांसिगोन ओमफ्राय जों बै दहाय गारि दोनबोदोंमोन ना बे जे जायगायाव गारि दोनबोदोंमोन बे सहैयो आरोना बे जायगायाव थांफिनसै जोङो ओमफ्राय न'आव थांसै आरोना दा जोङो हमखांखाबाय हमखांनायालाय बिदाया हनै माबा नागिरबावदों आरोना खुसिया ना बेफोरबायदि सुनो जाख्रा लाबोखादों नालाय दा होमबा जोङो बे नागिरखांबानो बेजों थाबायलांबाय आरोना खस्थ' मस्थ'थार थाबायनोबो बाव मोनागौ मोनागौ ना फिसाथार नै नायनो हागोन आखाइनि एसेल' गिदिरसिन थ' गाइस भिडिअनि गेजेरजों जा देखायनो हायो जों देखायफैबाय आरोना मोनानि समबाबो मोनानि समाव एफोराव माने मोजां क्लियार नुखाया फ्लेस लाइटआबो एफाराम गोजान सार्जसो नालाय दा होमबा दा न'आव थांनानै डाइरेक्ट देखायनोसै आरोना मा मा मोन्दों सुफ्रबनानै नङाबा सिनायखायाबोमोन नालाय दा होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ फाइनालि जोंहा सफैफिनबाय नै गासिबो नै ना खांख्राइ नायग्राफ्रा थ' गाइस नायनो हागोन नै बिदाया जोंना खांख्राइ रानगासिनो जोंना न'खरनै जाबाय आरोना आं ओमफ्राय बिसोर थांनाय जाबाय ओंखायनो दा न'खरनैनि रानगासिनो आरोना नै बिदाया जोंना थारमाने जोंनावनो रानलांनो होनदोंमोन आरोना बिसोरो आङो नांला दे थ' नोंसिनावनो थ'दो होननानै आङो गावसिनाव लिंबाय आरोना डाइरेक्ट दा बिसिनावनो फैनाय जाबाय नै दा रानगासिनो आं नाखौ लांला होनबाय नाखौ हरनो नागिरदोंमोन दा नोंसिनावनो संदो दे नोंसिनाव लांफैनोसै होनबाय आङो दा बिसिनाव लांफैनांगौ आरोना गाबोनहाय मोनागुनाबो जाबायना संनानैबो होनो नागिरदोंमोन नांला होनबाय आङो दा ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बिदिनो सापर्ट होबाय था आरोना होमबा भिडिअखौ बारा गोबाव खालामला मोनाबायबो फट'बायबो दा होमबा भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै थेंक इउ